BTC सरकारनि बड'लेण्ड रिजनेल एपेक्स वेभार्स एन्ड आर्टिसान्स क'अपारेटिभ फेडारेसन लिमिटेड एबा ब्राउफेडनि बानजायनायाव गुवाहाटी नोगोरमानि सानमारियाव थानाय आसाम इन्जिनियारिं इनस्टिट्युशननि गेलेग्रा फोथाराव थांनाय 14 अक्ट'बरनिफ्राय जाबाय थानाय हादरसायारि आखाइजों दानाय जि मेला 2022-23 दिनै 12 सान जाबाय। आखाइजों दानाय जिफोरखौ फाननायखौ बांहोनायानो बे जि मेलानि गुबै थांखि। बे जि मेलायाव बिटिआर ओनसोलनि जिनि गलाफोरनि अनगायैबो गुबुन गुबुन जायगानि जि फालांगिरिफोराबो जिनि गला होफैदों। बे जि मेलाखौ स्पन्सर खालामदों भारत सोरखारनि टेक्सटाइल बिफाना। मेलाया जागायजेननायनिफ्रायनो जिफोरखौ फाननो हादोंब्लाबो नाथाय मैयानिफ्राय अखा हाबाय थानायनि थाखाय मैया आरो दिनै मेलायाव मानसि फैनाया खमायदों, जायनि जाहोनाव जि फाननाया खमायदों होनना फोरमायो मेलायाव जि गला होनाय फालांगिरिफ्रा। उदालगुरि ओमफ्राय माबायदि फाननो हादों? ओमफ्राय माबायदि जि लाबोदों? इन्दि जि लाबोदों, आखाइजों दानाय, ओमफ्राय दख'ना लाबोदों, आर'नाइ लाबोदों, आरो फास्रा फिसा फिसा बिदिनो गामसा लाबोदों। गासैबो जिनिसखौ जेनेबा मोननो हानाय लाबोदों आरो नांगौ बायदि। बबेनिफ्राय फैदों? उदालगुरि। मा उइभिं बा मा नाम उइभिङा? नोंसिना? जोंनिया उइभिङा सिख्ला ससाइटि। सिख्ला ससाइटि। नोंथांमोननियाव मा बायग्राफ्रा मा जिखौ बांसिन बायदों? इन्दि जि, ओमफ्राय आर'नाइ, दख'ना, ओमफ्राय रेगे रेगां, आरो बिदिनो सादोर फिसा फिसा लादो आरो ओमफ्राय गामसा लादो, बिदि लादो आरो दख'नाफोरबो लादो, गामसा गामि लादो।